खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दिनै सर्बानन्द सन'वाल मन्त्रि सभानि केबिनेट जथुम खुंदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गामि गामि फोसावदिंनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोदों। आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाफोरखौ जुरिब खालामनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। 2021 आव गोदान पार्टिया आसामाव सोरखार दागोन लुरिनज्योति गगৈ। जरहाटआव गिख्रंथाव अर खामनायजों 9 सुबुंनि जिउ खहा। आसामाव दैबानाजों भुगिनांनायफोरनि थाखाय नयदायाव मेडिसिन बेंक फसंदों। दानिया आबुं रादाब। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय मन्त्रि सभानि मोनसे केबिनेट जथुम्माया दिनै जानानै थाङो। खानापारानि एडमिनिस्ट्रेटिभ कलेजाव आसाम सोरखारनि केबिनेट जथुमखौ बेलासि 2 रिंगायाव खुंनाय जायो। बबेखानि दिनैनि बे केबिनेट जथुमाव महामारी कर'ना भाइरासनि आथिखालनि थासारि, गोदान सोलोंथायारि आयेन आरो माइग्रेन्ट लेबारफोर आरो आबादारिफोरनि सायाव सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। केबिनेट जथुमाव माखासे गोनांथार बिथांखिफोरखौ लानाय जायो, नाथाय बे जथुमाव मा आयदानि सायाव सावरायखो आरो मा बिथांखिफोर लानाय जाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जाथ'वाखै। कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि गिग्लुं थासारिनि गेजेरावबो आथिखालाव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलो आरो पार्टियानो जिरियाजासे बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ बानजायगासिनो दं। भटार्स पार्टी इन्डिया होननाय मोनसे पार्टियाबो दाबि खालामदों दि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गावसोर बांसिन भट मोननानै बिटिसिखौ दखल खालामगोन। मख'नो गोनां दि भिपिआइआ बिटिसिनि मोन 25 बियाबाव बिजाथि दैखांदों आरो गासिबो मासियावनो देरहागोन होननानै दाबि खालामदों। ओरैहाय बिजेपिआबो बिटिसिनि मोन 25 मासियावनो देरहागोन होननानै दाबि दैखांदों। मख'नो गोनां दि बिपिएफ दोलोनि अनगायै इउपिपिएल दोलोआबो सोलायनाय आरो गुस्लायहोनायनि असिलायै गावसोरनो बिटिसिखौ दखल खालामथारगोन होननानै बुंदों। ओरैहाय क'क्राझारनि एमपि नबकुमार सरनियाजों दैदेनजानाय गणसुरक्षा पार्टियाबो बिटिसि दखल खालामनायनि बाथ्रा बुंदों। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफ्रानो गावबा गावनि थाखोनि फोसावदिंनाय मेलफोराव दैदेनगिरिफोरा गावसोरनि दोलोखौ मोजाङैनो देरहासारनो हागोन आरो बिटिसिखौ दखल खालामगोन होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बिसायख'थिया जेब्ला जानानै थांगोन अब्लासो मिथिसिगोन। गमामायैनो जानो गोनां बिसायख'थियाव बबे मोनसे राजखान्थि पार्टिया बेसेबां मासि लाना बिटिसिखौ दखल खालामो। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटी नोगोरमानि खारगुलियाव थानाय सोरखारि न' क्वार्टाराव आसाम सोरखारनि गोजौ थाखोनि मावखारिफोरखौ लानानै रबिबारखालि मोनसे मेल खुंनाय जायो। बे मेलाव सावरायनानै गिबि मन्थ्रिया बिथोन होदों दि आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो खना खनला सोरखारि हाखौ जायफोर आयेन बेरेखायै दखल खालामनानै दं बेखौ जुरिब खालामनांगौ एबा इभिक्सन खालामनांगौ। मख'नो गोनांदि मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिया गावनि सिङाव थानाय सार्केल अफिसार आरो मौजादारफोरनि जोहै थाबैनो जुरिब खालाम होनांगौ आरो बेनि रिपर्टखौ रायजो सोरखारनो थाबैनो होनांगौ होननानैबो गिबि मन्थ्रिया गोख्रों बिथोन होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मेलाव आसामनि चिफ सेक्रेटारि सन्जय कुमार कृष्णा, एडिशनेल चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवामोनजों लोगोसे गोबांसा गोजौ थाखोनि मावखारिफोर दंमोन। आसुनि गाहाय नेहाथारि लुरिनज्योति गगैआ दाबि दैखांदों दि 2021 मायथाइनि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव आसुजों दाजानो गोनां गोदान राजखान्थि पार्टियानो सोरखार दागोना रोखा। आसुजों दाजानो गोनां गोदान ओनसोलारि पार्टियानो बिधानसभा बिसायख'थियाव देरहानानै हारसिङैनो सोरखार दागोना 100% रोखासै होननानैबो लुरिनज्योति गगैआ बुंदों। मख'नो गोनांदि बिनि सिगां 2021 नि बिसायख'थियाव मोनसेबो दोलोआ हारसिङैनो सोरखार खुंनो हानाय नङा होननानै आगुनि गिबि मन्थ्रि तरुण गगैआ बानबुंथि होदोंमोन। बबेखानि रायजोआव गोदानै जोनोम जानो गोनां राजखान्थि पार्टिया कंग्रेस, बिजेपि, एआइइउडिएफ आरो एजिपिनि अल्टारनेटिभ जागोन आरो गुबुन दोलोनि जथायारि गोहो जागोन होननानैबो आसुनि गाहाय नेहाथारि लुरिनज्योति गगैआ दाबि दैखांदों। रबिबारखालि हर गेजेराव जरहाटआव गिख्रंथाव अर खामदों। सिंगिगुरि स्कुटार्सनि गंसे फालांगियारि फसंथानाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। बबेखानि बे जाथायाव 9 सुबुङा गोथाङैनो खामथारजानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रानो गोब्राबै जखम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'थावनादि बे गिख्रंथाव अर खामनाया लासैनो गंब्रै न'आव गोसारहैयो, जाउनाव गोबांसायानो साखाथिजोंनो बोहैलांनाय थख्लाय दैमायाव बारजुमनानै गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो गोनां जादों होननानैबो सुलुङाव बुंदों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो जरहाट,
निउयर्क तिताबर आरो मरियनिफ्राय अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव नुजाफैयो आरो जोंनाय अरखौ खोमोरफैयो। बबेखानि ONGC आरो भारतारि अख्रां रौनियानि अर खोमोरग्रा बिफानाबो जाथायसालियाव थांनानै अर खोमोरनायाव बाहागो लाहैयो। ओरैहाय बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया माबोरै जाया बेनि बागै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे समाव आसामा गिख्रंथाव कर'ना भाइरास आरो दैबानानि जेंनाजों जुजिगासिनो दं। मोनसे समावनो गुबुन गुबुन मोननै गिख्रंथाव अलखदजों आसामा जुजिनायखौ नोजोर होनानै दैबानानि जेंनायाव भुगिनांनाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय नयदायाव गंसे मेडिसिन बेंक फसंनाय जादों। डाक्टर प्रणब जे पाटर मुंनि सासे सुबुङा आसामनि दैबानाजों भुगिनांनायफोरनि थाखाय बे जुनिया मेडिसिन बेंकखौ फसंदों। मख'नो गोनांदि बे अलखदनि समाव डाक्टर पाटारा दैबानाजों भुगिनांनाय आसामनि दुखुथिया सुबुंफोरनि थाखाय सुबुंथिनि खामानि मावनाया जोबोरैनो बाख्नायथाव आरो थुलुंगा गोनां। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।